मोजां मोनदों आरोना मोसानानै फैनानैबो जायगायाव एसेनोसै आं ब्लग बानायफेरा नांखाय रोङाखै खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ दा फार्स्टआवनो गासिनिसिमबो हेपि बैसागु आंनिया नै मिया बैसागुनि 1 तारिख खालिनो आंनि गन्थङा सेस पाय गैया बेखौ लानानैनो आं दिनै सिकियाव थांनो नागिरदों बाक्सा जिल्ला एबसुआ सिकियाव खुंदों आरोना बैसागुखौ ओमफ्राय जों दायाव थांनो नागिरदों बाहागो लायगोन मोसानो जोंनि बरमा दख'रानिफ्राय जोंनिया थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना नै इखि दोङो मोसाग्राफोरा नैबो खासे नै बेनो बेबो खासे ओमफ्राय इखि दोंजोबो इनो थांनो रेडि जागासिनो आरोना ओमफ्राय नैखियाव आदा दोङो आदानाव सोंगोन आङो बहा थांगोन मानि थाखाय थांगोन दे आदा फंनैसो बुंनाव दिनै जोङो बरमा दख'रानिफ्राय जा मोसानाय बादायलायनो थांगोन बेखौनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बानजायनायाव चौधुरिपारा गेलेग्रा फोथाराव जा खुंनो लादों बिदिनो मोसानाय बादायलायनाय हानजा मोसानाय बादायलायनाय बेवहायनो जोंबो बाहागो लायगोन जोंनिया रेडि जाखाबाय दा दसे उनाव जों थांसिगोन दा बेनो आरोखि मोसानायाव बिथाङाबो दोङो औ आंबो मोसागोन नोंथाङाबो मोसागोन फैयोबा नुगोन आरो आंनि मोसानायखौबो दिनै सान्दुङा पाया गोसाथारलैनो थिं थिं नांदो ओंखाय मेगना बारा जियाखैमोन जोंनिया दा जिखुनु जों थांसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मोसानाय खोनसिगोन जोंनि आनसलिकनिया बोरै मोसायो थांनानै बेलेगफोरनिबो दोङो गासै 25ता आनसलिक बाक्सायाव दा इखिनिनि खैथासो बेसेबांसो आनसलिकफोरा बाहागो लादों आं मिथिया जिखुनु थांबा गम मोनगोन आरोना खुलुमबाय रायजोफोर दा जों नै सफैबाय सिमलायाव ओमफ्राय ओरैजाय दङ मोसाखावरि बिथांमोना गासिबो दंजोबो नै दा जों मोसानो थाखाय रेडि जानानै दङ ओमफ्राय मोसाग्राया स्टेजआ ओइथिं आरोना नोंथांमोन नायनो हागोन ओइथिं स्टेजआ दङ ओमफ्राय दा जों बेयाव मोसाहैगोन आरोना नै गासिबो मोसाखावरि बिथांमोना गासिबो नै नै बिथाङा दिनै एसे रेस्ट लाथ'दोनो भिडिअ बानायानो बिथाङा दिनै आं हेंगारना दैनो दा खासेखौ मोनसिना नै सेक्रेटारिया नाहरदो ब्राखा जों मोनफैबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय जायगाया नै इदि जोंबो दासो हाबफैदो नै जोंनि मोसाखावरि बिथांमोनखौ नायनो हागोन नै एखेदों बिनानावफोर नै आंनि केमेरामेन नायोमोन दिनैनि थाखाय आं दा दसे उनाव इनो हेंगारफिनना होफिनगोन इनो बानायदो दिनै जायगाया इनो इदि आरोना बिफां दोङो ओमफ्राय साया जादो बरियानो दा खोनसिगोन ना सबबो दासो फैदो मोसासिगोन आरोना नै इसिनिया जोब्बाय जोंनिफोरा मोसागोन नै इयाव आङो भिडिअ बानायनो फैबाय नैखि बिजिरगिरि सारफोर दोङो आं दा साथा लानानै भिडिअ बानायनो सान्दुं गोसायाव खामथाबगोन नामा इसोरो जोंनि मोसाखावरि बिथांमोना
Oke. 자, इसोर मोसाखांबाय आरो नै मोसाग्राफोरा दा गथ'फोरखौ ओंखाम जानो लाना थांगासिनो जोङो नै इखेबो गथ'फोर दोङो इखेबो गथ'फोर दोङो इसोर मोसाग्रा गिजा नै इखि दोङो आब' नै इ आब' इसोर सब मोसादोंमोन दा नोंथाङा मा बुंनो सानो फंनैसो बुंनो हानाय आं जोबोर मोजां मोनबाय मोसानानै माने ओरैबायदि एन्जय खालामदों आरोना ओमफ्राय आं दा मोसानो होयोबा आं मोसाबावनो हागोन आरोना ओरैबायदि हिट मोनदों माने मोसानानै ओमफ्राय आदामोना नै इसोर बिथांमोना दामदों नै गेजेरनि बिथाङा मोसादों नै बिथाङा आंनि माबामोन पार्टनारमोन ओमफ्राय नै दामग्रा बिथांमोना ओइथिं सिगाङाव थांबाय ओमफ्राय मा मोजां मोनदों आरोना मोसानानै फैनानैबो जायगायाव दे एसेनोसै होथ'नोसै होनबा आं ब्लग बानायफेरा ना ओंखायनो रोङाखै खया गरमलै मा खालामनो गन्थं गालानायनि थाखायनो माने आं लाजिदो केमेरानि सिगाङाव फैनायनिखायनो आं इनो होगासिनो आरोना केमेराखौ माने इनो बानायबाय थादो बेस्रा गथ'आ बिराद हेल्प होबाय आंखौ दिनै आंनि लाजिनायनि दिनाव आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय बिथांनिसिम जुदि नोङो आंनि ब्लगखौ नायगासिनोबा दा बिदिनो थांगासिनो ओंखाम उखैबायलै मोसाना बोरै मोनखा दा सान्दुं गोसा ना दा मेंबाबो मोसाबाय माने जों दा थांनानै आरोबाव मोसानो थांबावगोनसो ना जों दा गामियाव मोसाहैबावगोनसो आरोबाव जोंनाव मेंनाय होननायानो गैया दसे ओरैनो नै बैसाग हिसाबै दोमैलुलु जानांगौमोन माने मोजां जाबावगौमोन बोथोरा अखा फायनोसै रायजोफोर अखा फायनोसै नै खोमसि जाजोब्बाय दा समा 3:30 बाजिबाय नै आब'मोन नोङो बोरै मोनखो मोसानानै मोजां मोनदों बरिया ना मादो मोनजाखो दाउदैबो जायाखै अमाबो जायाखै दे थिगानो दे दा थांसिगोन आरो नायनो रायजोफोरा गाखोलांबाय नै इखि दोङो आब' मा खबर आब' मोसानानै बोरै मोनखो खामानि गैया प्राइजबो लानो हादियासै इसोरो रिल्सल' बानायनो रोंगौ इसोरो एख' गैया ओमफ्राय नै गाखोगासिनो